खुलुमहरबाय गासैबो जोंनि निउज पर्टेल नायगिरि नोंथांमोननिसिम दिनै जोंहा गोथार दमासि फोरबो जि फोरबोखौ सारा बिटिआर आरो आसाम नाङैनो बा भारतबर्षनि गासैबो हिन्दु सनातनी धोरोम जे बिथांमोन दङ बिथांमोनहा बे दमासि फोरबोखौ फालियो आरो दमासि फोरबोखौ लोब्बा लाखिनानै दिनैनि बे नोंथांमोननिसिम आं गुरै खावलायहरदों जाहाथे फैगौ समफोराव जोंनि आबादारि बिथांमोनहा बेबायदिनो आलो गोजोनै मावनानै जोंनि समाजखौ जाहोनाय लोंहोनायाव दैदेनलांनायाव जाहाथे खुनु खस्थ' मोना आरो आबाद मावनायाव खुनु बादा बिगिनि जाया बेखौनो आं इसोरनाव आर'ज गाबदों आरो खावलायबावदों जे गासैबो बे बिटिआर आरो जोंनि आसाम रायजोनि बा भारतबर्षनि जेसेबांनाखि जोंनि आबादारि नोंथांमोन बे आबादारि नोंथांमोनहा जेसेबां खस्थ' खालामनानै दिनैनि बे दिनखौ नोंथांमोनहा फिथा सिथाव लारु जे जानायनि जे फोरबो बे फोरबोखौ नोंथांमोननि थाखायनो जों मोनजादों आरो बेबायदिनो फैगौ समफोराव आबादारि नोंथांमोननिफ्राय जोङो आरोबाव गिदिर फिथाइ लुबैबावदों जाहाथे इसोरा नोंथांमोननो आरोबाव बोर हरबावथों जे नोंथांमोननि मावनाय दांनाया आरो साबसिननिफ्राय साबसिन फिथाइ मोननो हाथों जाहाथे जोंनो जाहोनाय लोंहोनायाव नोंथांमोननिफ्रायनो जाहाथे जोङो फैगौ समाव मोनबाय थायो आरो नोंथांमोननि बे मावनाय दांनायनि सायाव इसोरा जाहाथे नोंथांमोनखौ बोर सारस्रिथों आरो गासैबो जोंनि हारि माहारि जाथि धोरोम गासैखौबो जाहाथे नोंथांमोननि बे मावनाय दांनायनि गेजेरजों आलो आलोयै जोङो जाहाथे खुनु खस्थ' गैयालासेनो जोंनि समाजाव बेबायदिनो मोनजाहोथों बेखौनो आङो दिनै बे नोंथांमोननि निउस चेनेलनि जुरियै आङो खावलायहरदों।